खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सासे गथ'साया दुगैनायाव गबना थैदों। बामुनि मैदान रेलवे ट्रेकआव गोथै सह बोखांनो हादों। बिजिरसालिनि बिथोन होनायनि उनाव नलबारि डिसिनि बेरेखायै पुलिसआ केस रेजिस्टार खालामदों। मुंख्लं हावलदार जी.डी. सदन बसुमतारिनि नखरखौ 156 BNCRPFआ खौरां लाफैदों। जिनाहारि खालामनायाव सासे बैसोगोरा सुबुंखौ खादों। गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। जागुननिफ्राय लांखार जानाय साहा बागाननि मेनेजारखौ अरुणाचलाव हगारबाय। भारत भुटान सिमानि दारांगायाव इन्टिग्रेटेड चेक पोस्टखौ रायजो बेंगिरिया बेखेवदों। छठ फुजानि थाखाय जरहाट ट्राफिक पुलिसआ गोख्रों नेम फोसावदों। आसाम, मेघालया आरो अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनानि सायाव मिरुनि नखर नेहाथारिया नायबिजिरदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि गरालिया ओनसोलाव सासे 10 थाखोआव फरायनाय फरायसाया दुगैनाय समाव गबनानै जिउ गोमादों। थैनाय फरायसाखौ बिसाल होनानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि थैनाय फरायसाखौ बेतकुसि हाई स्कुलनि सासे फरायसा होननानै मिथिनो हादों आरो लख्रायाव नखरनि सुबुंफोरजोंनो थाफायोमोन होननानै फोरमायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसाल आरो बिनि 3 लोगोफोरा गरालियाव मोनसे जावनानै दोननाय गोथौ फुख्रियाव दुगैनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बे जाथायनि उनाव गोथै सहखौ दैनिफ्राय बोखांनानै पस्ट मर्टेम खालामनो साखाथियावनो थानाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मैया बुधबारनि फुङाव गुवाहाटीनि बामुनि मैदान ओनसोलनि रेलवे ट्रेकआव सासे सिनाय मोनै गोथै सह बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला रेलवे ट्रेकआव गोग्लैनानै थानाय गोथै सहनि गोदोनायाव जोखोम जानायनि दागो दंमोन। बबेखानि रेलवे ट्रेकआव जिउ गैयै गोथै सहखौ मोननायनि उनावनो जायगानि थागिबि सुबुंफोरा गोख्रैनो रेलवे पुलिसनो खौरां हरो। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समसिम थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायनि बागै रेलवे पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। नलबारि जिल्ला कमिशनार एबा डिसि बर्नाली डेकानि बेरेखायै एफआइआर। डिसि बर्नाली डेकानि हेंथायै 390/24 नम्बरनि गसर थिसननानै नलबारि सदर पुलिस थानायाव 294, 506 आरो 511 धारानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि नलबारि जिल्लानि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया बर्नाली डेकानि बेरेखायै एफआइआर रेजिस्टार खालामनो बिथोन होनायनि उनावनो पुलिस बिबानगिरिफोरा केस रेजिस्टार खालामनो गोनां जायो। मख'नो गोनांदि सोनाब नलबारि खाजना सार्कलनि सार्कल अफिसार अर्पणा शर्माया डिसि बर्नाली डेकानि हेंथायै गोसोआरि दुखु होनाय आरो गाज्रि आखुनि दाय होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सार्कल अफिसार अर्पणा शर्माखौ 40 टिहु एलएसिनि रिसिभ काउन्टाराव बिबान होनाय जादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला ट्रांकआव मोननाय बेसादफोरखौ मावसुमाफोरा थिखानाय जायगायाव दैथायहरनाय जायाखैमोन, जायनि थाखाय डेकाया अर्पणा शर्माखौ लाजि फोनांदोंमोन। बे जाथायनि उनावनो डिसिआ खामानिनि फारसे अराय सम जर जुलुम खालामबोदोंमोन आरो गाज्रि रावजों गाज्रि आखु दिन्थिगासिनो दङमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। जायनि जाहोनाव जोबनायाव अर्पणा शर्माया खैफोद आरो सिगिनाय मोननानै बे जाथायनि बागै नलबारि पुलिस थानासिम थांनो गोनां जायो होननानै मिथिनो होदों। चिरां जिल्लानि बिजनी नोगोर फेटागाव अनसायपुरियाव फैनानै धालिगाव कुकुरमारिनि 156 BNCRPFआ बिर जोहोलाव मुंख्लं सदन बसुमतारिनि नखराव नखरनि सुखु दुखुनि सोमोन्दै खौरां लाफैदों। कुकुरमारियाव थानाय 156 BNCRPFनि DIC श्री रजनीश कुमार पाठकनि दैदेननायाव लोगोसे एसिस्टेन्ट कामान्डेन्ट श्री शैलेन कुमार आरो सुबेदर मेजर पवन कुमार आरो माखासे जवानफोरा दिनै 7 नभेम्बर 2024 बृहस्पतिबार बारायखालि CRPF रेजिमेन्टेल नाम्बार 9132511069 मुंख्लं हावलदार जी.डी. सदन बसुमतारिनि बिसि आरो फिसाफोरखौ नखरावनो फैनानै सुदार लाफैदोंमोन। बे हाबाफारियाव जायगानिनो गावबुरा
धनकुमार बसुमतारी, जार्मान बसुमतारी आरो नर्थ इस्ट मिलिटारि स्कुलनि प्रिन्सिपाल पिजुस बिश्वास आरो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि नाम्बार 9132511069 मुंख्लं हावलदार जिडि सदन बसुमतारिया 2010 मायथाइनि 7 नभेम्बर खालि नक्सालि थिउरियाफोरजों दावहा नांनानै गावनि बेसेनगोसा जिउखौ हादरनि थाखाय बावसोमदोंमोन। बेखायनो सिआरपिएफआ बिर जोहोलाव सदन बसुमतारिनि थैनाय सानाव नखराव फैनानै गोसोखांनानै बिथांनि बोसोरसालिया थैनाय सानखौ खुंफैदोंमोन। शिबसागर जिल्लायाव सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 60 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा सुबुंनि सायाव दाय जाबसिननाय जादों। दायनिगिरिखौ आरसाफ आली होननानै मिथिनो होदों। मख'नो गोनांदि नखराव सासेबो सुबुं गैयैखौ खाबु लानानै सासे हिनजावसाखौ रां होनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बेनि अनगायैबो दायनिगिरि आरसाफ आलीया हिनजावसाखौ जाथायनि बागै सोरनिबा सिगाङाव खोन्थायोब्ला बारग'नाय नङा होननानै हुमखिबो होदोंमोन। बबेखानि हिनजावसाया हुमखि होनायखौ गियालासेनो जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनाय जायो। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायबाय। आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ जयै लोगो नांना मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव बुधबारखालि आयेननि बेरेखा लाबोखुमानाय गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो फालांगि खालामनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खानायबो जायो। मख'नो गोनांदि शेरशिव टेनजाउल र'डआव मबाइलनि गेजेरजों चेकिं खालामनायाव गासै 9600 जिलिटेननि लावथि, मोन 9400 डिटोनेटर आरो 1800 मिटारनिबो बांसिन गोलाव कारटेक जब्द खालामनो मोननाय जादों। हमजानाय सानै सुबुंजों लोगोसे जब्द खालामनाय बेसादफोरखौ आथिखालाव मिजोराम पुलिसनो गथायनानै हरो। 2024 मायथाइनि अक्ट'बर दानाव लांखार जानाय तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जागुनाव हिमालया टी कम्पानिनि मेनेजारखौ हगारबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गौतम बसुमतारी मुंनि लांखार जानाय सुबुंखौ बृहस्पतिबारखालि अरुणाचल प्रदेशनि जयरामपुरनि 14 माइलाव उदां खालामदों। मख'नो गोनांदि 23 अक्ट'बर खालि हाथियार लानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया हर गेजेराव साहा बागाननि मेनेजारखौ बादानिफ्राय जर-जुलुम खावनानै लांदोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि बागै ओनसोलाव सिगांनि जाथायफोरखौ नायबिजिरनानै बे लांखारनाय जाथायाव होबथाजानाय उदखारि हानजा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट एबा आलफा उदांनि आखाइ थानायखौ गोख्रों सन्देह खालामनाय जादों। हिमालया टी कम्पानिनि मेनेजार गौतम बसुमतारीया आथिखालाव लेखापानि पुलिस थानानि आवथायाव दं होननानै सुलुङाव फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि दारांगायाव भारत आरो भुटाननि थांलाय फैलायखौ हिसाब लानो एबा बोजबनो थाखाय गोदानै लुफुंजानाय इन्टिग्रेटेड इमिग्रेशन चेक पस्टखौ दिनै बृहस्पतिबार खालि फुंनि समाव आसामनि रायजो बेंगिरि श्री लक्ष्मण प्रसाद आचार्यआ मावख'आरि खान्थिजों बेखेवनानै होदों। भुटाननि सानद्रुप जंखारनिफ्राय फैनानै 27 नं नेशनेल हाइवेजों फोनांजाबनाय लामा दारांगायाव बे आइसिपिखौ बेखेवनाय समाव भुटाननि गाहाय मन्त्रि श्री दा सेरिं टपगाया आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। मख'नो गोनांदि भुटान सिमानिफ्राय 700 मिटार गोजानाव लुफुंजानाय बे आइसिपिनि थाखाय गासै 14.5 एकड़ हा थिखानाय जादों आरो बेवहायनो फालांगियारि गारि मटरफोरखौ पार्किं खालामनानै रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन आरो मोननै हादरनि गेजेराव फालांगिखौ गुवारै बांहोनो हागोन होननानै मिजिंथिनाय जादों। जरहाट जिल्लायाव ट्राफिक पुलिसआ छठ फुजा फालिनायनि समाव गारि मटर सालायनायखौ नोजोर होनानै माखासे नेम फोसावनायखौ नुनो मोनदों। बृहस्पतिबार आरो शुक्रबार सानैनि थाखाय नेमखान्थि फोसावनाय जागोन होननानै खुंथाया फोरमायदों। मख'नो गोनांदि बे नेमखान्थिखौ फुजा फालिग्रा सुबुंफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै ट्राफिक पुलिसआ फोसावदों। बरुवा सारियालिनिफ्राय पगडै ब्रिजसिम नो एन्ट्रि जन होनायजों लोगोसेनो पगडै माथावरि रड आरो लाचित बाजाराव बृहस्पतिबारनि बेलासे 1 रिंगानिफ्राय 7 बाजिसिम आरो शुक्रबार फुंनि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 10 रिंगासिम गोख्रोंथिनि सामोल होनाय जादों होननानै मिथिनो होदों। थांनाय 5 आरो 6 नभेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों मिरुनि नखर नेहाथारि गबिन्द महना गुवाहाटीनि कयनाटराव
आसाम, मेघालय आरो अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनानि सायाव मोनथाम रायजोनि चिफ सेक्रेटारि आरो गुबुन लोब्बायारि बिफाननि मावख'गिरिफोरजों आलादा-आलादायै सावरायनानै नायबिजिरफैदों। बेनि उनाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि नुजाथिनायाव जायगानि हायुङारि खुंथाय फारियै राफा हासं अट'नमास काउन्सिल, टिवा अट'नमास काउन्सिल, मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावख'गिरिफोरजों सावरायो मिरुनि नखर नेहाथारि गबिन्द महना। मख'जाथावदि 1972 मायथाइयाव आसामखौ बुखावनानै मेघालया आलादा रायजो सोरजिदोंमोन आरो 1987 मायथाइयाव अरुणाचल प्रदेशखौ इउनियन टेरिटरिनिफ्राय आबुं रायजो महरै फोसावजादोंमोन। बै समनिफ्रायनो आसाम, मेघालय आरो अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनाया सोमजिबोदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।